गिबियावनो धेमाजि जिल्लानि खौरांगिरि जानानै जोङो दिनैनि बे प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय 3 खालार खालि धेमाजि जिल्लानि बायदि बायदि जेंना जोंनि धेमाजि ओनसोलाव गोग्लैगासिनो थानाय बायदि बायदि जेंनाखौ जोङो बर' खौरांगिरि हिसाबै दिन्थिलांनो थाखाय गासिबो खौसे जानांगौनि थाखाय जोङो मोनसे गौथुम दानाय जायो। बे गौथुमनि मुङानो जाहैबाय धेमाजि जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुम। बे खौरांगिरि गौथुमखौ थांनाय 3 खालार हरनि 8 बाजियाव गुगल मिटनि गेजेरजों दानाय जादों। बे गुगल मिटआव जोंहा मिरुनि गाहाय नेहाथारि बिथां राकेश रामसियारि बिथाङा बाहागो लादों। लोगोसे लेङाइ आफादगिरि मैखोम बसुमतारी आदा बिथाङाबो बाहागो लादों। लोगोसे मिरुनिनो सोद्रोमा सोमदोन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों। बिनि गेजेरजों जोंनि आफाद दानाया थांनाय 3 खालार खालि जानानै थांदों। बेवहाय जोंहा आफादगिरि हिसाबै जोंहा बड'लेण्ड रादाबनिनो खौरांगिरि गागि होननांसिगोन जोंहा अमित रामसियारि बिथाङा आफादगिरि महरै बिबान मोनदों। लोगोसे गाहाय नेहाथारि महरै आं गौतम बसुमतारी आंनो बिबानखौ मोनदों। लोगोसे लेङाइ आफादगिरि महरै जोंहा बड'लेण्ड रादाबनिनो सोमावसार नार्जारि बिथाङा मोनदों। लोगोसे एसिस्टेन्ट सेक्रेटारि महरै मोनदों जोंहा सन्जिब ब्रह्म बिथाङा मोनदों। आरो जोंहा रां भान्डारि हिसाबै जोंहा एकेन बर' बिथाङा मोनदों। लोगोसे पाब्लिसिटि सेक्रेटारि महरै जोंहा सुबिराम बसुमतारी बिथाङा मोनदों। लोगोसे नि गेजेरजोंनो जोंहा गुबुन गुबुन जोंनि खौरांगिरि बिथांमोनखौबो बायदि बायदि बिबानाव होनानै जोंनि खौरांगिरि बे गौथुमखौ दादों। लोगोसे जोंनि थांखियानो जाहैबाय फैबाय थानाय समाव जों खौसेयै धेमाजि ओनसोलनि बायदि बायदि जेंनाखौ जोङो गासै सुबुं माहारिनोनो जोंनि धेमाजिल' नङा अल आसाम लोगोसे जोंनि बुहुमावनो थानाय बर'फोरनो जोंनि थासारिखौ जेंनाखौ जों दिन्थिलांनो थाखाय नैबे गौथुमखौ दादों। आरो लोगोसे जों फैबाय थानाय समाव बेबायदिनो खौसेयै खामानि मावनांगोन। जिहेतु जोंनि धेमाजि ओनसोलाव बांसिन जेंना होननानै बुंनो थाङोबा जोंहा दैबानानि जेंना जायो। आरो जोंनि बर'फोरनि गेजेरावनो गोबां बायदि बायदि जेंना दं। बेफोरबायदि जेंनाखौ जों फैबाय थानाय समाव खौरांगिरि हिसाबै दिन्थिलांनो थाखाय जोङो नैबे खौरांगिरि गौथुमखौ दानाय जादों।